Hello everyone, welcome back to Sia Vlogs. दिनै जोङो थब्ल' बिबार खानो फैदों आरोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय जानो हागौ नोंसोरो अलरेडि दा नायनो हागोन नै उनथिं बिराद बिल्डिं बारि नुदों जानो हागौ बे केन्सार हस्पिटाल आरोना बेसरगावनि जोंनि खाथिनो जोंना फाख्रिगुरि ओमफ्राय बे बेसरगाव आरोना जोंनि ओरै एसे फैबानो मोनो बेखौ जाथारसिगोन बावला जाबाथाय मानसिफ्रा मिथिखागोन बांसिनानो बिराद गिदिर आरोना बियो एरिया आंबो देखायफैगोन बे जेब्ला अपेनिं जागोन हाबनो मोनो ना मोना जिखुनु हाबनो मोनबाय बेबा आंबो देखायफैगोन थ' बारबो बिराद मोजां नाङो आरोना नायफैनो ओरैबो दै नायनो हागोन बै जायगायाव नायहर जुम खालामनानै देखायहर बै जायगायाव जोङो लायनो नागिरदों आरोना बे नुहुरनाय जायगायाव दा बैहाय लायगोन आरोना जोङो दा बैथिं थांनो थाखाय नै लामायाथ' गैया स' दा बैथिंबो लामा दंना गैया जों मिथिला आरोना जों दा गारिजों बैथिं थांनाय नायनानै नायनोसै ओमफ्राय बैहाय खायनोसै आरो जायगायाव जोंनिथिं हजोंथिं गैया नालाय दै खाथियावसो बांसिन थायो दा जोङो बैहाय लायनानै खानसै मारै खायो माखौ जायो बेखौ देखायजोबसै आरोना दा होमबा नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम दे होमबा जोंना गप्र माबा स्टाइला जालायबाय आरो गप्र नङाबाबो मबाइलखौनो आंनि उदैथिं दोनो आरोना फुरा गप्र बायदि नै दा गप्र शट जाबाय जोंना ओरै थांसै लामाया माथिं जों गारिखौ नैबाव दोनलांथ'सै आरो थाबायलांनांगोनसो बिथिं गारि लांजाया नै दैजोब ओमफ्राय जोङो जायगाखौनो आन्दायबावबाय आरोना बबेथिंमोन बिथिं ना बैथिं जिखुनु जोङो थांसै नायगिरहैनोसै जोङो दैजोंनो थांनांसिगोन सेन्देलखौ खुनो नामाथाय सेन्देलखौ खुलांना गालांथाय खुलांसै जों दा सेन्देलखौ खुबाय आरो लाय गालांथ'सै थांसै जों दा नै दै बारि दिनै जानाय नायथारसै थब्ल' बिबारजों अमाजों जानो नागिरदोंमोन अमाखौथ' दा मोननाय नंला दा बेलासिना बहा अमा मोनबावनो जोंना आरो जोंनिथिंजाय अमानि देन्जारसो अमाखौ देन्जार जायो जोंनिथिं अमायानो जाहैबाय फेभरेट जोंनि बर' हारिनिनो फेभरेटखा अमाया साफा सानैनि थाखायल' 100आव 5% बा 10%सोआल' जाखायादां बांसिनानो अमा होनबाथाय आंबो गोथाव मोनो अमा गोरानखौलाय जानो बायो आङो अमा गोरानखौसो गोथावसिन मोनो मालाया आं अमा गोरानखौसो जानो बायो दा लामायाव बबेथिंमोनब्रा रायलायलांबायसो नैबिजोंना बैजोंमोनथाय बै मानसि थाबायलांनायथिंसो थांसैथ' नायनोसै थब्ल' बिबाराबो मेरला जातनि थायो आरो टेस्टआ बबेयाबा गोथावसिन जायो बबेयाबा माबासिन जायो ना एसे मा होनो मा खालार थायोमोनलाय थब्ल' बिबार ना माबा जायखिजाया इंलिसाव माबा होनदों लटाससो होनोदांलै लटासाथ' बे आं जायखिजाया आन्दायनो नागिरो बर'नि इंलिस थब्ल' होनोब्रा बेखौ आंबो जों एगजाम मिथिया जोंनावथ' जों थब्ल' होनो आरोना निबा होबानो जाबाय जुदि जायाखैबा दा नायनानै नोंसोरबो खिथाहरबानो जाबाय मा होनो जोंथ' थब्ल' बिबारसो होनलाबायबाय लटास आरोना जिखुनु मेरला कालार थायोनो मा थायो होनोमोनलाय गुफुर जात दङ पिंक कालार दङ आलदा कालारनि थायो आरो भायलेट कालारबो दङ थारमाने गुफुर माबा माबि टेस्टआ एसे आलदा जायो आरोना दा देखायनोसै बे मा कालार हनै माथो माइथिलिजों मोनफैबाय माइथिलिजों थांनांसिगोन जोङो माइथिलि जोंथ' फैनाया फैबायलै दैयासो गोथौ नामाथाय नै बरियानो सानसेटजों दिनै सानसेट बोरो बबेजों थांनो बै आलि मोनसेजों बारस'नोसै फैदो जायगायावलाय बरियालाय माइरि देनजारलै जायगाया मोनसै गोथाव जाखागोनलै माइरिबो दिनै जाफेराखै आरोना
सिगाङाव जाफेराखै नै जायगा मोजाङा डेन्जार जायोलै थ' नायनाय जादो दाना दैयावलाय गोथौ जाखागोनलै बे सयथिबो बाव हाबनाय माने थैनायसो जागोनदां गौरां दै थाफैनायसो मा मुलि जागोन बे गोथौआ हाबलादांलै बेयाव बे गोथौखा जारलासो जागोन बाव लकेसनावथ' सफैबायमोन जोङो नाथाय दैयानो ओरैबायदि गोथौ माथो बै एसे गोथौबाबो आलदामोन नै बे हाबजेननाय जायावनो आथिङानो इसिम फैखायो फाग्लासो जागोन बेयाव सोर लायनांगौ नायलाय गेजेरावसो जोब बियो गोथावसिन जायो आब' फुजिमोन जानाय मोनसे भिडिअ सोरबा जुदि नायदोंबा आब' फुजिनि ब्लगखौ नायदोंबा मोनथिगोन आब' फुजिया जादोंमोन ना दालाय सिगाङाव मोनसे बिसिना कालारा आलदामोन आरो एसे बिनिफ्राय नैबे गोथावसिन जायो आरो आं बेखौ दा देखायनो नायनो नागिरदोंमोन आंबो जाफेराखै जानाया आंनो खिथाग्राया नैबेसो फंबायासो थारमाने बिसोर जाखांबाय आरो बिसोर गोथाव होनदों आरो बैखौबो जाखांखाबाय बिसोरो आब' फुजिमोन जानाय बायदिखौबो जाखांखाबाय बिसोरो बै मोनसे एसे गोरा जायो होनदों बिसोरो दा नैबे गोथावसिन जाथारो होनदों ओंखायनो आङो बेखौ जानायनो होन्दोंमोन आंथ' बैखौबो मोनजायाखै बेखौ मोनजाफेरखायाखै आं एसे जानाय नायनो लुगैथारदोंमोन दा मा खालामबावनो नै सानबो हाबसै सानसेसो लोगो मोनफैलायबाय जोङो दा मोनाबाथाय भिडिअ'आनो स्पइल जाजोबगोन आरो ना भिडिअ'खौनो मोजाङै बानायनो मोननाय नङा दा जोंथ' फाग्ला जादों हाबनो बावथ' हाबखाया जों दा CH खाथिनिखौ लायनाय नायनोसै आरो ओरैनो बेखारावसो फैबाय बिराद गोजान ओइनिफ्राय फैनानै नैबे जायगाखौनो देखायहरदोंमोन दहाय बै जायगानिफ्राय दा माथो खालामबावनो उफाय गैला जोङो दा CH खाथियावनो लायनोसै आरो होमबा नायबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ उफाय गैला माथो खालामबावनो जोङो दा लायनोसै होमबा CH खाथिनिखौनो होमबा थ'दो थांग्रोसै हजों डाइरेक्ट सहैबा लकेसनाव सहैबा देखायनोसै आरो दे होमबा थ' गाइस मोनफैफिनलायबाय आरोना जोङो गुबुन मोनसे लकेसन आलदायाव मोनफैफिनलायबाय नै CHजों सहैलायबाय जोङो थावारायो दा बैलाय बे दङ देखायहैनि र' जाखाथारगोन दिनै मानिया थांलाय फैलाय जाखाथारगोन बेना थौलेसो नायनो हागोन नै बैलाय खायनोसै जों दा थौलेखासो नै एसे सिबा अरजाथारलालै दिनै जानांगौ प्रब्लेम माथो एसे खस्थ'बो खालामखानांगौ खस्थ' खालामबासो खस्थ'नि फिथाइयासो गोथाव जों दा नैबेजों थांसै सेनेलखौ बां खुखानोसां फैदो मा खालामखो सानलांबायदां बिसोरो जोंखौ अ माय गड नै थाजेनबाय मोनसे नायलाय नै गुमाबो थालायलै नै बे गुमा जाजोबो साफा गुमा जाजोबनायसो ना बे ओरै देखायलाय नै गुमा जाजोबनाय बे गुमाया नैबेलाय हाला जोंबो जागोन ना बोरैबा नायबा लान्जि गोलावफोर बायदि नुयो लान्जि गोलाव नङा लल गुमा जाजोबाखैबा नै जेराव गुमा दंजोबो We will eat this one with chicken. आरो दाउखौ जों उनाव लांफैफिनगोन ना फैसा लाबोफाखादों? फैसा लाबोखादां। डाइरेक्ट लांफाखासै? गथाना गोदानायब्रा? गथा नङा गोदानानैसो। गथा फोसोबानो जायो बायनानै। गथा हाथ'आ। जोङो खागोरसै आरोना लेट जागोन नङाबा दा खोमसिबाथाय केमेराया बारा मोजां जाया नालाय ओंखायनो दा जोङो खागोरसै दा देखायनोसै नै आं बेसे जाखाबाय आरो बेबो खागासिनो बेसे बुरजा नांगौ एसे बुरजा खानोसै जा मोनलाङो मानसिफोर नायलांजोबथारबायलै ब्लग खालामनायखौ मा खालामखोसो सानलायलांबायदां सोरबाफोर नुलांदोंबा खिथाहरबानो जाबाय दाखालि खनसेबो आं माबायाव थांनायखौ सोरबा नुदोंमोननो रायज्लायफैबानो जायोमोन लाज नाङा आंसो उल्था लाजिबावो लाजिनायखौ लाथावनानैबाबो दा जोङो होमबा खागोरसै आरोना दा डाइरेक्ट देखायनोसै खेबसेनो खाखांबा गोगोम लाखाबाय जोङो दासो मोनदों होननायनि आंबो लाबाय नै सानै बुरजायानो जाबाय दासो मोनदों होननायनि थिखोनो हाला होनोलै ओंखायनो खम खाथारदों बेयो साला जानायावबा खांखुबाथार जोङो आंनासो बांसिनबाव नै आंनासो बांसिन नै लोगोफोर दिनै बेनि लोगोफोर नङा दे आंनि लोगोफोर जादो
जोंथ' खानाया खाखांबाय एबार दाउ बेदर खेबसेनो लायसै आरो न'आव जेबो ड्रेस गानस्लायला खेबसेनो आं फैसा लाफाखादों आरो दाउ बेदर लांसै अमा बेदर लांनो सानदोंमोन अमाजों गोथावसिन जागौमोनदां जानायालाय संनायनि सायावसो जायो बेफोरो नाथाय जानायनि सायावबो जायो फारसेथिं नायोबा दाउ बेदर आरो अमा बेदर गोथाव मोननायनि सायाव दा जोङो अमाखौथ' मोनला नालाय जोङो दाउजोंनो जानोसै बेखौ गुफुरखौ जोङो जाखाया गुफुरा बैथिं दंमोन जायगायावनो दंमोन खाथियावनो नाथाय जोङो गोजाखौ खानो होननानै जेरै मेरै नायगिरलाजोबनानै बबाबो बाव फैबाय आरो बे जायगाखौ होनो दलगाव होनो थिनालि माबा आरो बियो थिनालिनि ससे फैबानो मोनो ओमफ्राय जोंनि गामिनि ससे ओरै फैबानो मोनो गेजेराव आरो ना जोंनि गामिनि गेजेराव बियो दा नायनो हागोन एसे समायना बिसोरनि गामियावबो सिनायथियाबो बिराद फांसन जायो गिदिर गिदिर बांसिनानो मिथिखायो सिनायथिया अबाव टावाराबो गिदिरथार नै नायनो हागोन जों बेसे बुरजा खाखो जों बेसे खाबाय आरोना सानैजों जों बेसे खाबाय सानैजों दासो मोनदों होननानै खाग'जोब्बाय नाथाय रेबखायो बुस्थुआ रेबनाया रेबखायो बियो दा जोङो बेखौ दा मारै बानायो दा नैबे खिथासिगोन आरो आंनि फंबाया खिथासिगोन मारै सायो मारै एवो खिथाबानो जाबाय आंथ' जाफेराखै आंनि वाइफआबो मिथिखायो जानो हागौ दा सोङै नायनोसै आं बेनावबो सोंबोआखै आंसो डाइरेक्ट फैदों थारमाने मोनसे बुस्थु लायनो होननानैल' फैदों दा जोङो दाउ लायनोसै थिनालियाव दाउ बेदर हरदो होमबा हजाय डाइरेक्ट देखायनोसै दाउ हरदो आदै बेसेबां लानोथाय 250नि हरदो जों दा दाउ लानो नागिरबाय आरो लानोसै 250नि लानोसै दाउखौ होख्लायगोन दिनै जानाया खर'ल' बिबारजों अमाया साबसिन नालाय अमाखौथ' दा बहा मोनबावनो मोजां हरदो आदै खर'ल' बिबारजों होनोसै खर'ल' बिबारजों लागायनो गोथावनो गोदाखांबाय दाउआ जोंथिं फवा 70 थाखा नोंसिनिथिं बेसेबां खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव जोंहाथ' नै होख्लायनोसै जिखुनु खम बारा जाखागोन लाबोनाय लांनाय आलदा जायोना रेटआ आलदा गामि आलदा जागोन दा जिखुनु लाबाय लाथ'दो आदै थेंक इउ दे आदै नों दाननायखाय गोथावसिन जाबावसिगोनसोदां स' होमबा जों डाइरेक्ट संनानै देखायनोसै आरो ना न'आव सायनायखौ देखायनोसै ओमफ्राय संनायखौ देखायनोसै दे जाबाय सिया केक जागासिनो खुगायाव नांजोबलायबाय बेबि नै सियाखौ नायनो हागोन सियाना दाबो खानायानो लावाखै दाबो लावालै मामि खानाया एबार सिनथारलाना सना खनथाम सिननांगौ होनो आयु एक्टिंब्रा गोथावथार औ जे ना नङा जे नोङो जाफेरबायना जाफेराखै जाफेरबाय गुफुरनिफ्राय गोजाया गोथावसिन जाबावोसो बा मोनथिमारबावो नै बेबो अमाजोंबाबो गोथावसिन जाबावोसो बा ओइ मामि अबाव थांनो ओरै फै मामि मोनानानै थांनो होमबा गोथाव मोनथारो आरो नोंबो दा मारै सायो देखायनोसै बेयाव मारै एथ' स्रां जागो सानगोन मोनाबाबो ओरैबायदि सेटआप खालामदों जों दिनै ओरैबायदि सेटआप खालामदों नै बाव लाइट लगायलायबावदोंसो जोङो लाइट लगायब्रबलायलायदों भिडिअनि थाखायनो दा सायनायखौ खिथादो मारै ओरै जिबानो फैजोबखायो जेबो खालामनांगौ दा रिजिनांगौसो थास' आथिंनिफ्राय गोरलैसिनबावसो थास' आथिंनिफ्राय गोरलैसिनबाव होमबाथ' दसेनो जागोन स' जोङो सायग्रोजोबसै आरो ना बेखौ नङाबा गोबाव जागोन भिडिअआ गोलाव जागोन ओंखायनो आरो मोनसे बुस्थु देखायनो जोङो रेडि खालामजोबनानै लाखाजोब्बाय नै हालदै संख्रि जिरा गुन्द्रा ओमफ्राय नै सामब्राम गुफुर सामब्राम गोजा हाइजें ओमफ्राय नैबेयो फानलु बेखौलाय नुवानो सिनायजोबखायो आरो नैबे थाव दाउ बेदर यामि नै मोनथाम जाजेनबाय सायनाया सायखं सुइखं जालाजोब्बाय मोनानायखाय एसे इगनर खालामबानो जाबाय गाइस सियानि ब्लग नालाय सियानिसोखा सिख्ला गिदिर देरबायनासो ना देना गिदिर देरबा हारसिं बानायगोन बियो मामिया गावनिनो ब्लगखा नालाय आयो नोंबो साइनसैसो ना थब्ल' बिबारजों माजों होनदों दाउजों सोना नै बेहाबो सायगासिनो आंहा सायथ'नो गबावबायसो सायनो मोजांथार आंथ' जाफेरबावाखैसो नोंस्राथ' मोनजाफेरजोबबावबाय आं दिनै जानानै खिथागोन आरो ना मारै मोनजामारो
मास गोथाव मार दहाय दाउ फानग्रायाबो होनगुलायबावदों जि गोथाव जायो होननानै सोर जाफेरखो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो मा बुङो बेखौबो थारमाने आलदा आलदा बुङो नालाय गुबुन जायगायाव गुबुन बुङो खनसे जों माबा खानायखौबो आलदा होनबावो आलदानि जायगायाव ओंखायनो नैखौबो आलदा बुङो जानो हागौ खिथाहरबानो जाबाय जिखुनु नै सायनायाव इजिथारनो जोङो सायनानै लाग्रोजोबसै होनबा बे हाग्रा नागिरबाय नै जमा लाग्रोखाबाय मालाय डाइरेक्ट जानायनि थाखाय बुस्थुआ दैनि बुस्थु नालाय बिराद बिदै दं नै बेयाव रस हाबजोबलायगोन बे रेबजोबो सेसनो हाखावगासिनो नै बेयाबो नै थाफा फैबाय नानिखौ फुथुखांनानै नानिया उन्दुबाय दिनै थारमाने दहायनो लुखुर लाखार खालामबाय थादोंना बै जोंनि लांदां जायगाया बेयाव माबा हैबाय थादोंमोन आरोना गाखोलाय ओंखारलाय गोजौ जायगायाव जों संनायखौ जानाय नायथारसै नोङो औ संसै फंबाया माबा सुफैदों आरो ना सुफैनानै लाग्रोबाय बियो आं अर लगायगौमानि अर लगायखांबाय नै ओमफ्राय स्टेन दंजोबलायखाबावो नै दिनै रेडि जाखाजोब्बाय नै नैबावबोथ' रेडि जाखाजोब्बाय आं दहायनो खिथाखादोंमोन बानायजोबखानाय जोङो नैबेखौ दहायनो रुनानै लाखाजोबदों आरो ना जोङो बे सायगौमानिनो बेखौ रुनानै लाखाबाय बेखौ खिथाबाय थायासै देखायबाय थायासै दा डाइरेक्ट देखायबाय आरो ना ज' संसै दिनै थाव होखाजोब्बाय जोङो थारमाने बेदरखौ एवनानै लागोनो नागिरदों आरो मानो होनोबा बै बुस्थुआ थाब रेबो नालाय बैखौ संगोरबाथाय मारै जानो नांगौबा बेनि उनाव बैखौ हरगोन आरो गिनाया दा बेदरखौ होगोरबाय औ दे होखाजोबनो नागिरबाय हालदै होजेनबाय जिरा गुन्दै थिरा गुन्दै होजोबगोन सामब्राम गुफुर उंग्लिनाय आरोना बेखौ होबाय एबार होजोबनानै लाखानोसैनो होजोबखादो गासिखौबो डाइरेक्ट जायो बानलुबो देन्जार नुखाबायबो नै जिरा गुन्दै साइड बेस्ट नामा ना होनदेरलायग्रा थालायो होजोबखाया संख्रिखौ साइज नुथारबाय दसे बोखारनानै नायबाय नै देन्जार साइज नुबाय कालारिं बरिया स्पाइसि कालारिं देन्जार नुबाय नै हैद दसे जागोनसो लुगैबायलां हाबाब सोरबाफोर आलासि जानो लुगैदोंबा दिसखौल' लाना फैखा मोन आरो नामा बायनो हाया नालाय जोंहा गोथाव नुवाखैनोलाय बेनाबो BBCS चेनेल दङ माबा अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बिथाङा बिराद खस्थ' खालामो सिबाय नंगौ सयथिबो आङो लिंक डिसक्रिपसनाव होना होगोन सापर्ट खालामबानो जाबाय बयबो अननानै जायफोर इन्टारेस्टेड थांनानै नायबानो जाबाय औ फोदो बेफोर मैगंखौ जानांगौ आरो मानो होनबा हेल्थनि थाखाय मोजां स्किनफोरखौ साफा खालामो बिदिनो आरो आं बांद्राय मिथिलायलाङा मिथिजोबलायलाङा आरो बेनिफिट्सआ बेनो आरो बे मैगंनिया होदो बा मिथिबावसो बेयो नंगौ नंनायालाय स्किननि थाखाय मोजां जायो आरो बेफोरबायदि बाहेरानि मैगंफोरा माबा जाखायो थारमाने बिदिनो नेचारेल जाहैबायना बेफोरो आखाइजोंनो होलै लकेल मडेल जाजोबो जोंना गोथाव जाबानो जायो मोननाया मोनबाय नै जोङो डाइरेक्ट देखायबाय आरो भिडिअआ बिराद गोलाव जाबाय नालाय ओंखायनो डाइरेक्ट देखायबाय दा साखिसैल' आरो दा बेनाव सोंगोरनि माबायदि जानायनानै साखिगोनलाय जानायलाय बेनावनो सोंगोरसै ओमफ्राय आंबो साखिगोन आरो बिगाबखौबो जालाय माबायदि गोथाव जाथारदों
एबार आं साखिनायसै आरोना बेयाथ' गोथाव मोनदोंनो आं माबायदि मोनो आंनि एकदम माबा गोसोजोंनो खिथाथारगोन आङो आं बिगाबखौसो जागोन नायदों र' मोनसे जागोन नायगोन आं आयौ बिराद गोथाव माबा बायदि मोनजायो मैखुन बायदि एसे मैखुन बायदि मोनजानाय मोनदां बै मैखुनजों एखे मोनदां बिराद गोथाव मोनदोंला गोथावलै बिराद गोथाव नोंसोरबो जानाय नाय माइरि ट्राइ नायनाय बांसिन मानसियानो जायाना बेखौ खेबसे ट्राइ नायथारलाय देनजार गोथाव मोनगोन नोंसोरबो अमाजोंबाथ' देनजार गोथाव जागौमोन बिराद गोथाव जादों खुरजोबखाबाय जोंहा जानो नागिरबाय बायहेरायावनो जागोन दिनै बायहेरायावनो संबाय बायहेरायावनो जाबाय बायहेरायाव बरनजोबखानानै नै होख्लायनोसै जादो दे जाजेनदो नै बेयाबो जानोसै नानिया हनै मबाइल नायगासिनो आं ओरै जाफैनोसै मामिया नै मबाइल नायगासिनो सिया सजनाबो आरोना जाजेनबायनो जागासिनो जोंहा बरिया गोथाव जादोंना मेहनतनि बरिया सापर्ट खालामबानो जाबाय बिदिनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय आरो दे थेंक इउ